हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों मोनसे समाव जोबोर मुंदांखा जानाय बर' मिउजिक एलबामफोरनि गेजेरजों गावखौनो सासे राफोद फावगिरि महरै सिनायथि होबोनो हाबोनाय बिथां राजु ब्रह्मनि सोमोन्दै। बिथां राजु ब्रह्मखौ नोंथांमोनहा रावबो सिनायै गैया होननानै आं सानो। मोनसे समाव जोंनि बर' सावथुन मुलुगाव CD एबा VCDनि मोनसे दोहौ जाखांफैदोंमोन। बै समावनो गोबांथार बड' एलबामफोरा दिहुनजादोंमोन। बैफोर एलबामफोराव बिथां राजु ब्रह्मनि भिडिअफोरखौ जों नुनो मोनोमोन आरो मोनफ्रोमबो एलबामावनो बिथां राजु ब्रह्मनि भिडिअखौबो जों नुनो मोननाय जायोमोन। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां राजु ब्रह्मआनो जोंनि बर'नि भिडिअ एलबामाव बांसिनै फाव खालामनाय फावखुंगुर। थारैनो बिथांनि भिडिअ एलबामफोराव फाव खालामनाय आरो मोसानायफोरा जोबोरैनो मेहेरगोनांमोन आरो बिथांनि मोनफ्रोमबो मोसानायखौनो जों नायनो मोजां मोनोमोन। नाथाय बिथां राजु ब्रह्मआ 5-6 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव दंथ'यो। थामहिनबा बिथाङा मोनसेबो गोदान सावथुन आरो भिडिअफोराव फाव खालामाखैमोन। बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा जुलि जाथ'वाखै। बिथाङा देहायारि एबा हेल्थ प्रब्लेमनि थाखायनो आरो माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखायनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव दंथ'योमोन। आरो मिन्थिनो मोनबावदों दि बिथाङा थाबैनो बर' सावथुन मुलुगाव आगान होफिनसिगोन होननानै। आसा खालामदों थाबैनो बिथाङा देहायारि गोख्रों जानानै जोंनि बर' सावथुन मुलुगाव आगान होफैफिनगोन होननानै। मानोना जों बिथांखौ बयबो मोजां मोनो आरो बिथांनि फाव खालामनायफोरखौ नायनो थाखाय जों बयबो हांखुर जानानै थायो। दानिया फैदो बिथाङा जोंनि बर' सावथुन मुलुगाव फाव खालामलांनाय माखासे भिडिअ एलबाम आरो सावथुनफोरनि बागै मिन्थिनानै लादिनि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गिबिथाराव बर' सावथुन मुलुगाव साइड डेन्सार एबा बेकग्राउन्ड डेन्सार महरैसो खामानि मावजेनदोंमोन। बेनि उनाव बिथांनि गिबिसिन बड' एलबाम आंनि गोसोनि गोदै रावा 2003 मायथाइयाव ओंखारदोंमोन। आरो बिथांनि गिबिसिन फाव खालामनाय बर' सावथुनानो जादों गोरबो नोजोर। बे सावथुना जायख्लं फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय 2004 मायथाइयाव खनीन्द्र बड'सा बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन। आरो बे सावथुनावनो बिथांजों लोगोसे फावखुंग्रि महरै फाव खालामफादोंमोन मुंदांखा फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारी बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा फाव खालामनाय मोननैसो मुंदांखा बर' सावथुनफोरा जादों फारियै सतबांसा। बे सावथुना 2008 मायथाइयाव खनीन्द्र बड'सा बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन राजर्षि बसुमतारी, संगिना ब्रह्म आरो जिउथि फावखुंग्रि बिथांमोनहा। बेनि उनाव बिथांनि सोरगोनि लावदुमा एम्बुनि महर आरो माथाम दाउनि जोनोम बर' सावथुना बिथां कबितानि डिरेक्सन होनायाव त्रिशक्ति फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजादोंमन। बेनि उनाव बिथांनि बारहुंखा सावथुना अशक दैमारी प्रडाक्शन्स बेनारनिफ्राय अशक दैमारी आरो सिराज बाग्लारी बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन सुखबीर कार्जी आरो मासुम ब्रह्म बिथांमोनहा। बेनि उनाव बिथांनि फाव खालामनाय गाबा सोलायो सावथुना 2012 मायथाइयाव रैरुब फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय सिराज बाग्लारी बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजादोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन राजिब ब्रह्म, गेवलां ब्रह्म, पामपुली गयारी आरो जनाली बसुमतारी बिथांमोनहा। आरो बिथाङा फाव खालामनाय एबा मोसानाय मोननैसो मुंदांखा भिडिअ एलबामफोरा जादों फारियै आंनि गोसोनि गोदै राव 2003 मायथाइयाव, आइ लाभ इउ 2003 मायथाइयाव, रावखौबो दा गोसो थोखासै 2003 मायथाइयाव, सिस्टारनि बिलोगो 2003 मायथाइयाव, थाखो थाखो दख'ना 2004 मायथाइयाव, नोंनि थाखाय आं पागला 2004 मायथाइयाव, सिख्रि फोरलां 2004 मायथाइयाव,
बे जोंनि आंगो गामिनि 2004 मायथाइयाव जायखि जेखि बुङा 2004 मायथाइयाव भिडिअ' एलबामफोरा ओंखारदोंमोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोबांथार भिडिअ' एलबामावनो फाव खालामदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गासै 50थासो भिडिअ' एलबामफोराव फाव खालामदोंमोन। नोंथांमोनहा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बिथाङा सोरनि थाखाय फेभरेट डेन्सार एबा फेभरेट एक्टरमोन आरो बिथांनि फाव खालामनाय बबे मोनसे फिल्म एबा भिडिअ' एलबामा नोंथांनि थाखाय फेभरेट। बिथांनि सोमोन्दै आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो लोगोसेनो दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो जाहाथे आङो बेफोरबायदिनो बर' सावथुन मुलुगनि सोमोन्दै आपडेट्स लानानै फैयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो।